ববাই মালাইনে নে আং কয়েকদিন আগে ববাই ফোন কক সালাইকা বতিনি জরা মানে আনো জরা রিকা ককখা যে 19 মে 2025 সাল মারিও ইন্ডিয়া গভর্নমেন্ট যে নোটিফিকেশন রিজাক মানে আবো 30 দিন ডেডলাইন রিজাক যে ইলিগেল মাইগ্রেশন নাইতুগুতি খাইনানে কিন্তু দিল্লি মহারাষ্ট্র গুজরাট বা আসাম লগ ইলিগেল মাইগ্রেশন এগেইনস্ট गोबां बस्तिर सोबाय जाखा रमजागै दङ अथच त्रिपुराओ गोबां और बस्ति दङ गोबां इलिगेल माइग्रेशन नगर रिक्सा गाड़ी बा गोबां दुगान नगरी दङ अथच और कोन एक्शन गया एका अ खादुमानि कगन अब आगिबन चिठिरिका आइफोन तीनटा कैसे मेमोरेंडम तुबुई बबे माले थेका काई जरा काहाम दिका तीन अनेक फन दिका आं बबे 45 मिनिटनि ऊपर कक सालायका आं बने विस्तारित साका आगरतलानि गोबां समस्या पार्वत्य चट्टग्रामनि बर फायो और ताम समस्या सिस्टिंग काचिनि एडिसि एलाका अकगन बना आं सराय सराय साका अमन कारिब तेबो चिनि अरनि जे समस्या रंनो तुयै बना आं सायखनारिका ब कामके खानाका एका आनि खयनि गोबां मा किसु समस्या तुइनो बांबन सायखनारिका पुलिस डिपार्टमेंट नि गोबां मा कर के बाबो नायनायनि साव एका काय सबसे कम का आं बन खरां कतर खायसे बन सामाने कक का इलिगेल माइग्रेशन इशुन तुयै अबन आं बन साका एका बबन नायनायनि साव जा रायदाति ताम खायतं अब आं नायनाय नोंता वानादि एका का अब खायनाय साका ता सर इलिगेल माइग्रेशन एकम थानिवो जेटा पान्दारबो गोबां ककरा नि खुसु अखरै सांका आबनो तैनो बाक्सा कक रिप्लाइ थानिवो साव जेटा साइचुं बाय इंगा पालनि सामसे अब ताम सनाय साराप फरगो पाल आंखाय पाल दिया दिबा आंबो पाल बेन तंनाब्ले आं रंजित देवबर्मा मालायनल बागे प्रोग्राम खायो बा मालाय दं राज्यपाल बाय मालायखा दिनै और पुलिस डीजी बाय मालायखा खोनाबोता आसाम राइफलनि अरनि ब्रिगेडियर बाय मालायना आनि सिदुलुं थाका नोंबो जुगाजुग खाय मालायता आं रंजित देवबर्मा मालाय माने साय যদি और मिनिस्टार अफ चिनी मालाय खांके तेबाबो राखामु बसायना खामु जेखाने हिमंत बिश्व शर्मा बसाय साइतंगो रेख्लायनाय आकने पब्लिक मीटिंग ऑफिशियल साइतंगो ओ जागा चिनी मिनिस्टार का तांगे साइमेया तांगे बर कखाय जबन कराखाय साया ना कोन एक रैली वो हिमका बरंग नु गेबले आबर के आबनि बागे नां सानाने मुसुंगो जे जों पालखाय को खायनानि केन खायदिता हायदि नन सा माना खायबा एका बन नुंगुइबो ताबो रेली खायना नुंगुइबो एमएलए से नुंगुमा से फाया के तो आं बन तम खायनाबा नन सागा आं फायनाय तंनायनि सामान पर फोन खेगा फोन रमजा दिनै जों गोबां मा जागा प्रोग्राम खायना थांगो आरो नै नेतारनो साजागो जेमन बेहाला बारिबो जों प्रोग्राम खायना थाका बन साजाका नेतारनो फोन खाया बरं सचिनि प्रोग्राम ना केबेंना निबागै सालसन सिगां आरो प्रोग्राम खायरो रेली खायरो अमति खायता गोबां मा उत्तर महारानि पुरा खायजाका अमबाय तंनिया ना गे सुतरां जों मानसुंना नांनाय देशनि याक्ति फनंथो चिनि दफानि हानि विशेष कयरा अ ताबुंनि अ जरावो इलिगेल माइग्रेशन इशुनो तुयै जों कक फराग माथि सानाय तबे सेकंड टाइम सिडुल मते हंगे तिनि साब्रमो प्रोग्राम तंमानि कियाबा तिनि ननो तिनि हेडक्वार्टर बसकां से नुजा तिनि इलिगेल माइग्रेशन पोस्ट बेंक प्रोग्राम तांगे मनो साब्रु मनो तिनि चिनि प्रोग्राम तंमानि मियाने आरो नि एमडीसी देबजित त्रिपुरा आगि न छिदुल खायलाय जों कक सालाय आरो खायमानि मिया हठात कायै मेसेज दिखा जे आरो तिनि प्रोग्राम कैंसिल खालाय जाका हने अलकाय आरो नि गोबां मानसिनि त्रिपुरा मथानि बर ता अन्यान्य बर सोशल वर्कर गानो फोन काय साका तांगै आरो खामानि देबजित त्रिपुरा साका मिनिस्टार खरंनै आनो साका खोनानि प्रोग्राम ने कैंसिल खालाय दि नै एका बन बाय कैंसिल आं मा खायजा एका का मिया आरो तिनि प्रोग्राम खायनानै ताइसा चेरारक सालायका जों प्रोग्राम खायनाय नों फायदि सार आं साका आं आरो थांगला नेक्स्ट समय जुदि प्रोग्राम खायखाय आं थानाय तिनि गोबां मा जागा आनो प्रोग्राम खायना बागै सानका आनि शिड्यूल गोबां मा जागा प्रोग्राम मुंनाय अब प्रोग्राम खायनो थानाय खानाबो दंगो सनिबो दंगो आरो प्रोग्राम मुं दंगो 12 तारिख तारनो चीफ मिनिस्टार न थानाय अब त शिड्यूल थांका इनका 12 तारिखनि परता गोबां मा जागाव तिनि अंकंनायता माने प्रोग्राम चलि तंनाय अम कन्टिन्यू चलि तंनाय गानि प्रोग्राम व्यापार बतिनि और डीजी साहेब जखन आं कक मालाय सरो आं बनबो साका बसाव पीसफुलनि प्रोग्राम खूब गाहाम जों माने अबन बागै जों एप्रिशिएट खायनो न सर दिनै जे स्लोगान वन त्रिपुरा वन वॉइस बांग्लादेश गो बैक ओ स्लोगान तो जों जे यात्रि बार माने बिसोते आशा पादे न अब्र खायमना अ वन त्रिपुरा वन वॉइस बांग्लादेश पुश बैक ओ स्लोगान ताबो खरांखि साजागै दङ नरकनि मिडियाते स्रांजाति दंगर हिन्दब अन्यान्य जे मिडियाते नरक पाब्लिक रो बुसके हामला बुसक सापोर्ट खायतं कमेन्ट परि नायदि
কমেন্ট পরীক্ষা নরক সাইমানো রুকরংনি বখানি কগনো কমেন্টও সে মাধ্যমে जों সাইমানো हिंगाखाय जों आं साइमानो जे अम इतिमध्येनो विभिन्न सिभिल ससाइटि आंबो थाइमालाय फैखा चाकमा हदनि बर आंबो थाइमालाय फैखा बर बोताम जिंजालासै दं हिंगा अमनो बागैनो आगामी दिनाव चिनि जे अ इस्युनो तैयै अ नेशनेल इस्युनो तैयै जों तेबो खरां कराखै मातिसनाय चिनि मुभमेन्ट टेप कराखुंनाय कायसा जागा पार्थक अमनो रंजित देबबर्मा नायो अ नेशनेल इस्युनो जा इंडियन फ्लैग न तैयै नेशनल फ्लैग न तैयै मुभमेन्ट खायनाय केबो केबो अबनो पार्टी फ्लैग न तैयै मुभमेन्ट खायनाय हिंगा अ दाबि तो अ जे नोटिफिकेशन तो म त्रिपुरा मथ दाबि खायमा माया आईपीएफ दाबि खायमा माया हिंगा काय म तो नि बीजेपी दाबि खायमा म केंद्र सरकार नोटिफिकेशन खायै से म ताबो अ इस्युनो कसाय फायो के अ जागा न पार्टी न तरजागै जिंको न जातिनि इस्युनो खाय नसि कोनजागै ताम लाब तांगै पार्टी इस्यु खायनाबा आरो जतस नखना हिंगा काय नि पार्टी फ्लैग तैखाय आरो बीजेपी बा सीपीएम बा नि आईपीएफ तिनि बरफा फायनाबा सिभिल सोसाइटि फायना फाया के नेशनल फ्लैग तैखाय हिंगा काय अबनो अबनो अनेक बर चाजा ग्यांगो आं बाय बखा थानसाव ग्यांगो के बरनो अमति क किसमिसा उद्रु मुद्रु साइतम अब कुनैया पब्लिक न सेस कक साव पब्लिक न एमएलए सलामो पब्लिक न मंत्री सलामो पब्लिक न सेस कक बा आगामी दिन साना सर बांग्लादेश जे गुबेके सामने आरो केनि पुरो काट अफ इयार बा दाल जे रिसेंटली जमा जरा जे फागे बर सिमिना ना पुइलन सिम जे 71 रहो जे फागे बर खरजना खानादे ताबुक अब नोटिफिकेशन जेता माने और काटा बियार रिजेक्ट करे 2017 जे नोटिफिकेशन तिख्लाइमेन आरो काटा बियार करे 2021 नोटिफिकेशन तिख्लाइमेन आरो काटा बियार करे और काटा बियार नि प्रश्न या और इलीगल माइग्रेंट साबो बना नायतुक तिख्लाइनासे ले अब लिरबा एके आबनि बागिनो साबो जे ताबु इमप्लिमेन्ट और যত বিজেপি শাসিত রাজ্য দङ গুজরাট दङ महाराष्ट्र दङ आसाम दङ तारपरे काकाय निने महाराष्ट्र दङ के त्रिपुरा उंया के आबोनि बागै आं साका महाराष्ट्रबो आं साका जों गभर्नमेन्ट दङ लाब करिखा जों त्रिपाठी एकर्ड खायखाबो इमप्लिमेन्ट उंया जों लैंड राइट्स नि कगबो साकाबो इमप्लिमेन्ट उंया पॉलिटिकल राइट्स नि कगबो इमप्लिमेन्ट उंया एकाने बीएससी बीसी चेयरमैन को इलेक्शन वन को आबो उंया के जों सरकार दङले ताम लाबा के आबोनि बागैनो आं सावो जों अरनि जैसे कईपना जों मंत्री सब नांनाय नों आईपीएफ तिनो साका त्रिपुरालेण्ड मायावै तांगै नों सरकार बाय तंना नेहनाय जोंनो साकाब्ले जोंनो बासन निखाब्ले जोंनि लिडार मंत्री एमएलए ताबुक जा साइ तंनाय बरं साकाब्ले नों त्रिपुरा लेण्ड सिमाया हंगाखाय आइ नों तांगै सरकार बाय तंबा नखर फायदि हिनि साकाब्ले के जों ताबु मायां तफोर जोंखाय तां तंनाबा जों नखना नांनायता आनि कखा अबसे नखर फायकले चिन्ता म असुबिदा तंबा ताम असुबिदा तंग जनगण तै लामा नखरनाय चिरे खंनाय हायदि सत्ता कैसा लास्ट पक्षुमु नंग पालन नन जेवन डिविजन नि मकला ना हारि तंग नन आज जे डिविजन मकल नि नन ना हार तंग नन ताम पक्ष हार नाम पक्ष तरफ डिविजन द तंग ताम तंगाबन नाया आनि मुभमेन्ट थिक तंग पब्लिक आनो समर्थन खायो अनेक नेता सावो जे कतर कतर रेली बंग मकल नुगिया सावो 13 जना बरक तये रेली खायो हनाय रिगजा खाबले नु खानाबले रेली 13 जना तै खाय काम तै डायलग सिमि रि लाभ करे सामंग सिनुंना नांगाने नोंनि डायलग कतर कतर कोनो लाभ करे सामुं से फुनु बे तिनी सामुं बायनो रंजित देबबर्मा अमनो पुइतु साबो जेता कक सावो सामुंगाबो ना खाय फुनुगो राज्यपाल बे मालाय बेखा तिने डीजी बे मालायखा खाना आसाम राइफलनि ब्रिगेडियार बे मालायनाय अमतेखाना सामुं खाना आगाम दिनाव दिल्ली थानाय